सासे बिखुनजो आरो बिहामजो हिसाबैहाय बिथांमोननि माखासे रिलेसना ओरैबायदि जानांगौ जाहाथे माने बिखुनजो आरो बिहामजो हिसाबैहाय सासे बिमा आरो फिसाजोआ जेनेबा गावनि बिमाखौहाय माबायदि रेसपेक्ट खालामो फिसाजोआ हयतोबा माने बिमायाबो गावनि गथ'खौहाय माबायदि अनो बेफोरबायदि अनलायनाय बा सिबिलायनायफ्रा थानांगौमोन आरोखि नाथाय माने जों दायो नुनो मोनो माने बिखुनजो आरो बिहामजोसो दावहा जानायखौ जों नुनो मोनो आरोखि हेल' गुड मर्निं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय नोंथांमोननिसिम गिबि गिबियावनो दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना जायखिजाया भिडिअखौ जोबजासे नाय बिनि उनावहाय नोंथांमोना माबायदि मोनो कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय आङो दायो मा बुंनो नागिरदों आरो बे भिडिअखौ आं मानि थाखाय लाना फैदों नङा होमबा जोंनि बेयावहाय माखासे ओरैबायदि थायो आं माने बेफोरनि सोमोन्दै बिराद दाख्लैनो बे सिगाङाव भिडिअ लाना फैखांखाबाय खिन्थु मानो बेबायदि जायो मानो बेबायदि माने जोंनि गोसोआवहाय माने गावनि असे फिसाखौल' फिसा होनना सानो बा जुदि गावबो जे मोनसे समावहाय मालायनिफ्राय फैनानै मालायनि न'आवहाय बिहामजो महरै फैदोंमोन बिहामजो महरै फैनाय हिसाबै आरो लास्टआव माने गावबो सासे बे न'निनो गारजेन जाना फैदोंमोन नङा होमबा खिन्थु बै समावहाय माबायदिमोन खिन्थु दायो गाव फैयै फैयै फैनानै सासे माने मालायनि न'खराव फैनानै बा सोरनिबा न'आव फैनानै हाबफैनानै बा बै समावहाय गाव माबोरै खालामजादोंमोन बेखौथ' मिथिया माने हिनजाव मानसिफोरनि खोथाखौ आं बुंनो नागिरदों आरोखि दिनैहाय आं मावखौ माने हिनजावफोरनि खोथाखौल' बुंगोन हौवाफोरनि खोथाखौ आं जेबो बुङा जेब्लासिम माने हाबा जायालासिनो थायो अब्लासिमथ' थिगैनो दं जेला माने गिदिर जानानै देरगोन बा हाबा जाहैगोन अब्लासो माने माखासे जेंना बा माखासे अब्लासो माने दाङाबाजिया जायो अब्लासो माने माखासे बिखुनजो आरो बिहामजो बा बिहाव आरो बिहामजो बे माने दाङाबाजि जायो आरोखि जेब्लासिम माने हाबा जाया अब्लासिमथ' थिगैनो दङ बा अबावबा माने सोबखौबो होनाखै आरो जेनेबा सोबनिबो न'खराव जाया बा सोरनिबा न'खराव जायो माने सोरबाया एखेबारे माने बिखुनजो आरो बिहामजो मिलायथारा माने खिन्थु बेफोरो मानि थाखाय जायो नंगौना नङा जायफोरनाव जादों बिसोर मिथिगोन जायफ्राथ' जेबो जायाखै बिथांमोना जेबो मिथिनाय नङा बे आं नैबे दा भिडिअ बानायनाय सोमोन्दैहाय ओंखायनो आङो नैबे भिडिअखौ बानायनाया बेनो जायखिजाया गावबो जे मोनसे समावहाय सोरनिबा न'खरनिफ्राय फैनानै गावबो जे सोरनिबा न'खरावसो फैनानै गावबो जे मोनसे समाव सासे सोरनिबा न'खरनिनो बिहामजोमोन नङा होमबा खिन्थु बै समावहायनि खोथाखौ लानानै किसुमाना माने गावनि बिहामजोनि खोथाखौ लानानै बा बिहामजोनि सायाव माखासे खोथाखौ ओरैबायदि बाथ्रा बुङो आरोखि माने बिहामजोखौहाय माने खुनु माने गावनि असे फिसा बायदिखौनो साना बा गावनि माने एखेबारे रिलेसननि मानसि बायदिखौनो साना माने ओरैबायदि माने थार्ड क्लासाव बाहायनाय बेफोरबायदिबो माखासे नुनो मोनो आरोखि खिन्थु बेबायदि बेलायावनो मा जायो सोरबा माने बिहामजो आरो बिखुनजो बिराद दाङाबाजि जायो खिन्थु बेफोरबायदि जाथाया जानाङामोन मानो होनना बुङोब्ला माने गावबोथ' जेनेबा मोनसे समावहाय बिमा जादोंब्लाबो दा जुदि बिमा जादोंब्लाबो मोनसे समावहाय गावबोथ' सोरनिबा बिहामजो महरैसो फैदोंमोन फार्स्ट टाइमावहाय नङा होमबा जेनेबा गाव बुजिनांगौमोन जे बै समावहाय आंखौहाय माबायदि खालामदोंमोन बा दायो आङो माबायदि दङ आरो दायो आं जुदि बेबायदि खालामफिनोब्ला आंनि बिहामजोआ जे माबायदि मोनगोन बा गाज्रि मोनगोन नामा बा बेफोरबायदि खालामबा अयनाय जागोन नामा बेफोर खोथाखौ अलरेडि मिथिखालायनायनि बेलायावहाय सोरबाया सानो माने गावनि फिसाखौहाय माने मोजाङै थाजानायखौ लुबैयो खिन्थु माने गावनि बिहामजोखौहाय माने मा सानो बिसोरो माने गावनि मानसिखौनो नङि बायदि किसुमाना बेफोरबायदि बेब'हार खालामो बेबायदि बेलायावनो मा जायो बिखुनजो आरो बिहामजोनि दावहाया जायो आरोखि माने फ्राय नुनो मोनो आरोना फ्राय माने न'खराव जोङो नुनो मोनो बिखुनजो आरो बिहामजो माने मिलायथारा माने मानो मिलाया खिन्थु मानि थाखाय मिलाया मानि थाखाय गोरोबा बिखुनजोआ बुङो मोनसे बिहामजोआ बुङो मोनसे बिखुनजोआ बेलेग बुङोब्ला बिहामजोआ बेलेग आलदा आलदा थायो माने मिलायथारा आरोखि खिन्थु बेफोरनि बेलायावनो माखासे बिदा फंबायनियावबो माने नांलायनाय दाङाबाजि बा बिमा बिफा बा गासिबो बिदा फंबाय सैलायलायो बेफोरबायदि जाथाय जायो आरोखि ना माने गोरोन्थिया बिखुनजोनि ना गोरोन्थिया बिहामजोनि ना माबोरैथाय माने हमनोनो हाया आरोखि बेफोरबायदि जाथाया माने जोंनि न'खराव माने फ्राय अबेबायाव जों जानायखौ नुनो मोनो बा जायो आरोखि ओंखायनो आं भिडिअखौ बानायनाया बे आरो जुदि सोरनिबा न'खराव जुदि जादोंबा खिन्थु नोंथांमोनासो मिथिसिगोन खिन्थु मानि थाखाय जादों खिन्थु आंनिब्ला
सासे बिखुनजो आरो बिहामजो हिसाबैहाय बिथांमोननि माखासे रिलेसना ओरैबायदि जानांगौ जाहाथे माने बिखुनजो आरो बिहामजो हिसाबैहाय सासे बिमा आरो फिसाजोआ जेनेबा गावनि बिमाखौहाय माबायदि रेसपेक्ट खालामो फिसाजोआ हयतोबा माने बिमायाबो गावनि गथ'खौहाय माबायदि अनो बेफोरबायदि अनलायनाय बा सिबिलायनायफ्रा थानांगौमोन आरोखि नाथाय माने जों दायो नुनो मोनो माने बिखुनजो आरो बिहामजोसो दावहा जानायखौ जों नुनो मोनो आरोखि ना सोरबा सोरबा बिदिबो थायो बारु सोरबा सोरबा बिहामजोफ्राबो थायो जेनेबा गावनि माखासे न'खरनि फरियालफोरखौहाय बा गावनि जेनेबा माखासे रोंगौथिखौ लानानै बा गावनि माखासे खामानि मावनायनि सायावबो माखासे बिहामजोफ्राबो माने इग' थायो माने बेफोरनि बेलायावनो माने बिखुनजो आरो बिहामजो मिलायलायिनि खोथाया बेयाव जायो आरोखि फ्राय माने मा जायो माने जोंनावहाय जेला माने बिदा फंबाय गासै जेनेबा 6 जन 7 जननि बेलायावहाय रावबो जुदि हिनजाव लायाब्ला खिन्थु थिगानो थायो जेला माने हिनजाव लाखांनायनि उनावहाय बेबो हिनजाव लाबाय बेबो हिनजाव लाबाय खिन्थु हिनजाव मोनखांनायनि उनावसो माने दाङाबाजिया जायो खिन्थु बेफोर बोरै जाथावनांगौ आंनिबाथ' माने बेफोरो जाथावनाङामोन नङा होमबा जेनेबा बेलेगनिफ्राय हिनजावखौनो लाबोबाय बैफोरनि हिनजावफोरनि साननायफ्राथ' थिगानो जानांगौ बा ना बले अकल गावनिखौल' साननानैसो बिदि जायो ना बले न'खरखौ सिफायनो होननानैसो बेफोरबायदि खालामो खिन्थु बुंनोनो हाया खिन्थु माने खोथाखौ नुनानै बा आङो खोनानानै दुखु मोनदों बेनिखायनो बे भिडिअखौ बानायना बेनो आरो सोरबा आंनि भिडिअ बानायनायखौ गाज्रि मोननांगौ बे खोथा नङा खिन्थु आंनि गोसोआव आं माने एक्सेप्टेबल मोनाखै बा आंनि गोसोआव आं फोथायनो हायाखै जे मानो बेबायदि जानांगौ जोङो मोनसे समावहाय मानसि हिसाबै नङा होमबा मानसि हिसाबैथ' गोरोन्थि जायो थेवब्लाबो जे माने निमाहा होलायलायनो हायै बा सोरबाया जे जेनेबा गिदिर हिसाबै बा सोरबाया जे उन्दै हिसाबै माबा मोनसे जेनेबा गोरोन्थि मावबाय बिनि थाखायथ' जेनेबा बुजायलायनाय थानांगौमोन नङा होमबा बा निमाहा होलायलायनाय थानांगौमोन उन्दै हिसाबै बा गेदेरा जुदि माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांबायबा बिनि थाखायथ' जेनेबा कनसिडार बा निमाहा थालायलायनांगौमोन आरोखि बा उन्दैया जुदि गोरोन्थि मावदोंब्ला गेदेरफ्रा बुजायलायनो थानाय बेफोरबायदि मोनसे थानांगौमोन आरोखि सोरनिबा न'खरा जुदि बिदा फंबाय जुदि मिलायथारला बा बिमा बिफाजोंबो जुदि नोङो अनजाला बा बिमा बिफाजोंबो जुदि नों मोजांखौनो खोथाखौनो रायलायलाब्ला होमबा बोरै जानो बेफोरावबो एसे साननांगौ लागा बिराद खोथा फैयो आरोखि ओंखायनो माने मोनसे समावहाय जागोन माने जेलाथ' माने दंमोन बिदा फंबाय सानैजोंहाय बा साथामजोंहाय हिनजाव लायै समाव एकदम गुदा गुदि नांलायगोन बुलायगोन थेवब्लाबो माने अनलायनाया फैयोमोन जेला माने हिनजाव लाखांनायनि उननिफ्राय जेला माने नांलायगोन खमलायगोन अब्ला माने मिलायनो बिराद थान जायो बेफोर जाथाया बोरै जायो ओंखायनो आं सानो आरो जियानो जादोला सासे जेनेबा बिहामजो हिसाबै फैदों जेला जेनेबा न'खराव फैनानै हाबफैनानै बा जेनेबा बिथांमोननि माखासे नेम निथिफोरखौहाय एसे एडजास्ट जानायसो सम नांखागौ बेनि बेलायाव जेनेबा गिदिरफोरा माखासे खामानिफोरखौ बुजायनानै बा फोरोंनांगौ जायो आरो बेफोराव माने किसुमाना एसे एनै गोरा रावाव बुंब्लानो किसुमाना रागाबो जोंना थायो खिन्थु बिदि जानाङा मानो होनना बुङोब्ला माने सोबनिबो न'खरजों सोबनिबो माखासे नेम निथिफ्रा मिलाया बेफोरनि बेलायावनो सोरबाया माने आंखौ गोरा बुंदों बे बिखुनजोआ बिदि आंखौ बिदि बुंबाय थायो थिनबाय थायो बा आंखौ बुंबाय थायो बेफोरबायदि जेनेबा बिनि बुंनायखौ बिनियाव माने हजम जालायलायै बेलायावनो जोंनि माखासे नांलायनाय बिखुनजो आरो बिहामजोनि नांलायनाया बिदियावनो जायो आरोखि ओंखायनो आं सानो माने जोंनाव माखासे इग'फ्रा थानाङा अब्ला जोंनि माखासे नांलायनाय खमलायनाया जोबलांगोन आरो जुदि सोरनिबा न'खराव बेफोरबायदि जानायखौ नुयोब्ला माने दुखु मोनो आरोखि सोरनाबाथ' माने बुंनो थाङोब्ला माने फिसाला सासेल' आरो बाव माने रावबो होननायानो गैला बेफोरनो जुदि बेफोरबायदि जुदि आलदा जुदा जुदि जालाय लायोब्ला बिहामजोजों आरो बिमाजों बा बिहावजों बा फिसालाजों जुदि आलदा आलदा बेफोरबायदि थालाय लायोब्ला एसे गाज्रि बा गोसोआव गाज्रि मोनो आरोखि खिन्थु गोरोन्थिया सोरनि जोंथ' बेखौ मिथिला खिन्थु बेफोरबायदि जानाङामोन खिन्थु सोरनिया गोरोन्थि बा सोरनिया मा बेखौथ' बुंनो थाङा थेवब्लाबो जेनेबा जोंबो सानसे समावहाय बिफा जाहैगोन हिसाबै सासे बिमा जाहैगोन हिसाबै जुदि गावनि गथ' थासेयावबो बा जुदि गावनाव फिसाला थासेयावबो बा जुदि गावनाव बिहामजो थासेयावबो जुदि आलदा जुदि जानांगौब्ला बा आलदा जुदि थानांगौब्ला गोसोआव माबायदि मोनगोन बैफोरबायदि समावहाय आरो जा समावथ' आं दा जेनेबा मावनो हायो आंहा बेयाव जेबो गैया सोरबाया आलदा जाबाबो बा सोरबाया माने बेलेग जाबाबो आंहा बेयाव बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया जेला बै समावहाय आं जेला माने बिहामजो मोनहैगोन बा आङो गथ' फिसाफोर मोनहैगोन अब्ला बै समावसो जेब्ला आं जेबो खामानिखौनो मावनो हाला होमबा आं बै समाव जुदि गावनि गथ'खौ गारनानै बा गावनि बिहामजोजों जुदि थानो मोनाब्ला बा जुदि गावनि फिसौफोरजोंनो जुदि थानो मोनाब्ला जुदि आलदा थानांगौब्ला बेफोरखौ जुदि नुयोब्ला गोसोआव माने बोरैबा मोनसे सानखांनाय फैयो आरोखि माने बेफोरो बोरै जाथावो आरो बेफोरो बोरै जाखो
आरो बेफोर बोरै जानो मोनखो गोसोआव मोनसे साननाय फैयो आरोखि। खिन्थु बेफोरबायदि जाथायाखौथ' माने जानाङामोन, बा बेफोरथ' मोनसे फाला बदलसो नालाय। बे जेनेबा सासे हिन्जावा जेब्लासिम माने हिन्जावथ' नङा, सासे गथ'आ हिन्जावसाया जेब्लासिम हाबा जाया अब्लासिम जेनेबा मालायनि न'खराव थाङा बा मालायनि गुदुं गुसा जेबो मिथिया। जेब्ला माने हाबा जाहैगोन बा जेब्ला हाबा जागोन बैसानि न'खरावबो हाबा जाखांनायनि उननिफ्रायसो माने बिमा बिफाजों माने आलदा आलदा थालायलायनाय जायो। हयथ' जेनेबा बेहाथ' फिसाला सासेल' नङा होमबा, गाज्रिबाबो मोजांबाबो गावनिनो बिफा, बा गाज्रिबाबो मोजांबाबो गावनिनो बिमा, बा जेनेबा एसे बोरायबाय बुरिबाय बिथांमोननि, बा सोरनाबा खुगायानो एसे बाराखा, सोरनाबा बुंनाय स्टाइलफ्रानो एसे बोरैबाखा, बेफोरनि बेलायावनो जुदि रावबो गैखालानोखा, आं फिबाबो आंनो फियाबाबो आंनो, बा गाज्रिबाबो आंनिनो बिमा, फिफा गाज्रिबाबो आंनिनो बिफा, बेफोरबायदि जेनेबा खुदै मन'लायनानै जेनेबा गाव गावनो ज' ज'यै थालायलायबा एसे मोजां मोनो आरोखि। नङाबा माने जोंबो सासे बिमा हिसाबै बा जोंबो सासे बिफा हिसाबै जुदि बेफोरबायदि जुदि आलदा आलदा थालायोबा बा जुदि आलदा आलदा जालायलायोबा एसे गोसोआव बोरैबा मोनो। आंनि गोसोआव आंनो साननाय आरोना, जुदि जोंनाबो जुदि फैयै फैयै जुदि बै समाव जुदि जोंनावबो बेफोरबायदि जुदि जाथाया जुदि जायोब्ला नोंनावबो गोसोआव गाज्रि मोनगोन बा आंनावबो गोसोआव गाज्रि मोनगोन। खिन्थु सोरजोंबा मिलायदोंबा नोंथांमोना भिडिअखौ नुनानै गाज्रि मोननाङा, जेनेबा आंखौ लानानै भिडिअ बानायदों होननानै नोंथांमोना साननाङा, बा सोरजोंबा मिलायदोंब्ला आरोना, बेफोर जुदि जाथाया आं बुंनायफ्रा जुदि मिलायदोंब्ला आरोना। खिन्थु आं सोरनिबा खोथाखौ लानानै आं बानायाखै, खिन्थु आंनि गोसोआव साननाय फैदों, माने हसायै माने सोरनिबाखौ नुनानै आङो जाथायखौ नुनानै आंनो गोसोआव सानखांनाय फैदों, बेनिखायनो आं नैबे भिडिअखौ बानायनाय आरोखि। खिन्थु मानो बोरै जानो मोनखो, जानाङामोन। खिन्थु मोनसे समाव आङो मावनोनो हाला, जेला आङो जेने थेने माने आङो ओंखामखौनो संनो हाला, बा बेलेग आं मोजां खामायनोनो हाला आङो, होमबा आंखौ सोर फिबावगोन जेनेबा। जायखौ लानानै आं गथ'खौ मोनसे समावहाय दाव माने मोस्रोम जोसि आङो खांदोंमोन बा बादोंमोन, बा आङो फेदेरदोंमोन, माबा मोनसे थाम्फै अरबाय नामा, मोस्रोम जोबाय नामा, बा अबेबा गोलैनायाव दुखु मोनबाय नामा, बेफोरबायदि अनदोंमोन बै बिमाया बा बै बिफाया। खिन्थु जेला माने देरखांनायनि उनावहाय बिहामजो मोनबाय, बिहामजो मोनखांनायनि उनावनो आरोबाव जुदि अब्ला बै बिमा बिफाया जुदि गाज्रिब्ला, बा जुदि बिमा बिफाया जुदि गावनि गथ' थासेयावबो जुदि आलदा हारसिङै जुदि थानानै संसार बा गावसोर बोराय बुरै सानैजों जुदि संसार जानांगौब्ला, होमबा एसे साननांगौ लागाया फैयो आरोखि। बेफोरबायदि जाथायखौ जुदि नुयोब्ला बा खोनायोब्ला एसे बोरैबा मोनो आरोखि। खिन्थु दायनिगिरिया सोर बा दायनिया जेनेबा सोरनि गोरोन्थि बेखौ आं बुंनो थाङाखै। खिन्थु बेफोरबायदि जानायखौ नुयोब्ला गोसोआव आं गाज्रि मोनो होननासो नैबे भिडिअखौ बानायदों आरोखि। खिन्थु जानाङा बेफोरबायदि दै। मानो होनना बुङोब्ला जोंबो मोनसे समावहाय बेफोरबायदिनो जेनेबा सासे जोंबो बिहामजो मोनहैगोन, बा जोंबो सासे गथ' मोनहैगोन, होमबा बै समाव जोंबो आरोबाव गथ' गथाय मोनहैगोन। बे मोनसे फाला बदलसो नालाय, ओंखायनो गोरोन्थिया सोरनि बेफोरखौ जों एसे डिसाइड खालामलायनानै बेलायावहाय जों बोरै खालामबा माने जोङो हसागे माने जोङो जयैनो थानो हागोन। जायफ्रा माने बिमा गैया बिफा गैया बिसोरो सानो आंहा बिमाबो गैया बिफाबो गैया, जुदि जोनोमाव आङो जुदि सासे बिमा मोनोब्ला बा बिफा मोनोब्ला होननानै सानो। जायफ्रा माने जोनोम जानायनिफ्राय जुदि बिमाखौनो गाबज्रिनो मोनफेराखै, बा जुदि जोनोम जाजेननायनिफ्रायनो बिफाखौनो गाबज्रिफेरनो मोनाखै, आरो बै समाव जुदि हाबा जाखांनायनि उनावबो जुदि गथ' गथायखौ लानानैबो आखौ गावनि माने बिहाव बिखुनजोखौबो जुदि बिमा बिफा होनना जुदि रायाव बा गाबज्रिनो जुदि मोनाब्ला बिथांमोननि गोसोआव माबायदि मोनगोन। आं बेखौ लानानै बे भिडिअखौ बानायदों आरोखि। नोंथांमोना माबायदि सानो? जुदि सोरनिजोंबा जुदि गोरोबदोंब्ला नोंथांमोना सानबानो जाबाय दे, आं माने आंजोंसो गोरोबबाय माथो होनना। खिन्थु आं रावनिबो माने सायाव भिडिअ लानानै बे भिडिअखौ बानायनाय जायाखै दे। नोंथांमोना मा सानो मा बुजिया आं जेबो मिथिया, खिन्थु आं सानो आरोना, सोरबाया माने बेफोरबायदि जाथायखौ दाजाथों आरो जानाङा। फिसाला सासेल' बा बिहामजो सासेल', जोबबो सानो जेनेबा आंहा फिसाला सासेल', आं सोरजों जानो, बुरिबाय बोरायबाय देहायाबो गैला, आं मावनोबो हाला दांनोबो हाला। जुदि गावनि फिसायानो जुदि गावखौहाय गावनि जोनोमगिरि बा गाव जोनोम होनाय फिसायानो जुदि गावखौहाय जुदि आलदा जुदि खालामना दोनोब्ला बैसोरनि गोसोआवहाय माबायदि जेनेबा बिखायावसो दंसै आरो। खिन्थु बिसोर बुंनोसो हाया, खिन्थु बिसोरनि गोसोआवसो थायो आरोखि। आङो ओंखायनो भिडिअखौ बेखौल' बानायबाय। नोंथांमोना माबायदि बुजिया आं जेबो मिथिया, खिन्थु आंनिब्ला आङो बेफोरबायदि जानायखौ गाज्रि मोनो बा बेफोरबायदि जानाङा होननानै आं सानो आरोखि। ओंखायनो आं भिडिअखौ बारा गोबाव बानायला दे। नोंथांमोना माबायदि सानो आं जेबो मिथिया, खिन्थु आङो भिडिअखौ बेखिनियावनो लाबबाय। आरो नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनो, नायनानै मोजां मोनना गाज्रि मोनो, आं भिडिअखौ दोनथ'बाय। बाय बाय। आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय।